Bill Bill Saleh ơi Yo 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 Bapak जिबोबाय दांलै आथिङाव हाग्रा बंग्रा फैनायनि खोथा गेलेदो आरो बैसोनि दसे थानानै दे होफिनलाय दे ओइ सना नों नुदोंना आंखौ बेसे गोजौ अन्थायाव गाखोनानै दङ नोंखौ मोनाब्ला बे अन्थाइनिफ्रायनो ज्राव बारनानै दुब बाथैना थागोन वा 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 माखासे दुगैगासिनो दङ फट' खेबजागासिनो दं नै सान्दुं गोसाद्रायथारोलै मोजांखौ नुनो नागिरा दा द्र'न लाबोनायबासो जागौमोन आयो थाइजौ जादों बिथांमोना सारदे दं हाग्राया मोनजानाय गैयालै नों हानाल' होग्रा जादों आरो कल कार 98 AWM नोंनि जाहोन मानि बोरोब्रा थाइजौआ गावसोरल' हाबाय गावसोरनो जाबाय लि संख्रिला नामा नोंलाय सोबा सायनो नांगौ नामा नोंलाय आदार एफाव सायनो नांगौ सायनाथ' होनाङा बेवहाय माबा साइनि जाबा मोनजाया चाइना फ आमेरिका फ चाइना फ ओइ आमेरिका लण्डन फ खजोब गासिबो आसाम फ होनदों नामा बिगुर हाफा ना हाबनाय दा बिगुरखौनो हामलालै नोगोर मोजां हाबो गोदैमोनथ' मोनसे जाजोबबाय दे मोनजायाखै जाफैदो गुदारि थांनांगोन मोनांबायना थाइजानाय दावराव जादों जासोबाय नै हो हाजोआनो दावराव गथ'फ्रा सुइमिं पुलाव जादों नै गोदैना गोबाब गोदैबो दं संख्रि होनानै गोबाब जाबाय बानलु होनानै गोसाबो जाबाय थाइजौआ बिरलांजाबाय बेना बारजों बुखारजाबाय फागुननि जावलिया बारजों दुगैनांगौ ना नैसिमिला बिनि दैखौ लोङानो सोलायनो खानाया ओरै गाजों माबाना दिखेरबाय दे औ नुबाय औ बिदि खानायफ्रा Oh my dog, oh sorry, God. दैया लोंजोब्बाय बिसोर गोदान सोलायदों बैनाया दैया बिनिसो आं मोनलोङाखै आं बेखौ लोङो नांगौ बेखौ लोंना दासो लेमना जानो मोनजिनाखै थाइजौ खाजि ओमफ्राय दे आसलफ्रा कवाटार लाबोदों दैया बेनिखौ सोबाय जों कवाटार जौ गोजा Kita boleh berapa ya burma? Are. Dia orang kasih Are. Oh, dah sudah. Kesemlah nengah, dia kesemlah. Kasih mana? Sadan sabri tangan. Berlakan ada kan hari. Tapi sadan bilang itu. Jangan bilang beliau, bila bila mana? Sirang ni nasi wala bro. Kau bin saja pula bila. Kalau lagi pula. Jiri deh jiri. Aja ada. Boleh. Dirang dia. Ang dui lain ada le.
Budan. Switzerland. Nah order, lagai, nah order deh. Nah order. guys, Surabaya. Ayo, sudah gugus saya gile. Gugus mana gugus saya? Bukan deh. Lagai, Ride. Untuk gila siapa? Nangdeng. Nang ini. Tuh deh. 1, 2, 3, Jadwal semua guys mana? Nani. Saleh. Hai. Stop. My. Aki miros negas nom bhai. Mobilos negas nom. Iya lah mau tahan negas. Kau lah mau hak lagi terus ni. Hak rabong rabi pilih bhai. Zrena tahu aja dia sampai hak rabi dia. Ayo. Shoot bhai. Enak konda lo lagi menurut dah. Video kamera yang kuda. Ini kan kerja jalan ni, aku pernah macam ni. Oh, gue baca deh.